हेलो लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनाय गोदान भिडिअखौ दासिमहालागै फुलि नायाखैब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। नैबे आंनि बर' इउटिउब चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। लोगोफोर, नैबे भिडिअखौ जागायनायनि सिगां फैबाय थानाय गोदान बोसोर रंजालि बैसागोनि आंनिफ्राय सिगांग्रो नोंथांमोननो गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि सायाव। दिनैनि बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों 30 बोसोर। बेयो मोनसे गोदान देमसि बैसागो मिउजिक भिडिअ। दासिमबो नायाखैब्ला बिथांमोननि इउटिउब चेनेलाव थांनानै बे गोदान बड' मिउजिक बैसागो भिडिअखौ नायनानै लाहैनो हागोन। बिथांमोना नैबे भिडिअखौ फुलि आपल'ड खालामनानै होलांबाय। बे भिडिअनि प्रडिउसारानो जादों मंगलसिं बसुमतारी आरो डिरेक्सनानो जादों प्रबिन मैथा बर'। आरो नैबे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों निर्मला बसुमतारी, चन्द्रिका बर', बिष्णु बसुमतारी। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों मंगलसिं बसुमतारी आरो सना बर'। बे भिडिअखौ बिथांमोना फुलि आपल'ड खालामनानै गालांबाय। दासिमबो नायाखै अब्ला नायनानै लाहैदो। बिथांमोननि इउटिउब चेनेलनि मुङानो जादों मंगलसिं अडिअ भिडिअ प्रडाक्शन। नैबे स्क्रिनाव नुनाय इउटिउब चेनेलाव थांनानै बिथांमोननि बे गोदान बड' बैसागो मिउजिक भिडिअखौ नायनानै लाहैदो। आरो बिथांमोननि बे चेनेलनि लिंकखौ नैबे भिडिअनि डेस्क्रिप्सनावबो होनानै दोनगोन। नोंथांमोना डेस्क्रिप्सनाव थांनानैबो बे गोदान बैसागो मिउजिक भिडिअखौ नायनानै लाहैदो। दासिमहालागै बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो। बे भिडिअनि करिय'ग्राफारानो जादों रेखा दैमारि। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअआ बेखिनियानोसैमोन। नोंथांमोना दासिमहालागै आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। आं बेफोरबायदि गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। लोगोफोर, आंनि भिडिअनि गोदान आपडेटखौ बयनिख्रुइबो सिगांसिन नायनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौल' क्लिक खालामनानै लाखिब्लानो जाबाय। जेब्ला आं गोदान भिडिअनि आपल'ड होगोन अब्ला नोंथांनाव बयनिख्रुइबो सिगांसिन नटिफिकेसना थांगोन आरो गोदान भिडिअनि आपडेटखौ थाबैनो लानानै फैफिननो नाजागोन।